खुलुमबाय आंनि मुङा खन्थाइस्रि खुंग्रि बर'। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय लोगो। बे खन्थाइखौ लिरदों अमर खुंगुर बर'आ। बोथोरा थिनबायमोन लोगो, सोनाबनि बार बारनो लाबायमोन। बिफांनि दालायाव मोदोम गोरलै खिलिबायमोन। बायदि बायदि दाउसिन गाबफैनो लाबायमोन। मान्दार सोमलिया फागुनाव माब्लाबानो बारलांबायमोन। जानजिनिफ्राय जेरबायाव गानबायमोन गोमो गोथां दख'ना। नाथाय लोगो, दिनै दाउ खौवौआबो गाबफैयाखिसै। सोनाबनि बाराबो दोम थाथ'नानै रांखिनि महरसो लाबाय बारदै सिख्ला। गेवलां गेवथां बिबारफोराबो ज्रयै सिरिलांबाय। हिसाननि रेगे रेगां आगर फालियाबो हिसानसालियावनोसै। फैगोन फैगोननो बोथोर गोदानाबो हनै थांफिननोसै। सफैहां सफैहांनो देग्लाय बैसागुआबो सफैयाखिसै। बर' गामि गामि खाम सिफुं जथा सेरजानि देंखोआबो रिंखाङासै। हाग्रानि गोखै गोखा मैगंबो खानाय जायाखिसै लोगो। मोनथिगौना लोगो, देग्लाय बैसागुआव जों लागोनि सनाथि रुफाथि मैनाथि मोनजों रंजालि बैसागु मोसानो तालिम होखाबायमोन आरो गामिनि अरगा मेब्ला गब्ला मोनाबो खाम सिफुं जथा सेरजा हमखाबायमोन। देलायबोबायमोन हनै गानफब जोमफब। बैसागुआव फै होननाया फैमालसो जाबाय लोगो। लोगो, हांमा थाबाय दाउमा दाउसा जिब जुनार मानसि दुमसि जानजि खाफ्राना रंजानो मोसानो बायदिमलाय सिदेमलाय हायला हुइला। लोगो, गाज्रि दामोनसै। गोजोन्थों।